Hello guys, नै ना दिनै गामियाव हाबा दं आरोना ओमफ्राय बिदिनो हिन्जाव गोदान लांदों आरोना बिदिनो फिसा भिडिअ ओरैनो लानाय नायलांदो लोगोफोर हिन्जाव गोदान लायनो थांदों बेनिखायनो गासिबो रेडि जाबाय माने गाखोनो नै लोगोफोर हिन्जाव गोदान लायनोसै जों दा वै दय जागोन आरोना ना मा होनो सिमलायाव आरोना सिमला मा गामि आं मिथिया आरोना ओमफ्राय थांसै हिन्जाव गोदान लायग्राफोरा दाबो जायाखैनो गोजा गोजा नुजोब्बाय खालारजों About how you were with my parents, yeah, and changed their mind. Cause you were sweet and looking like you cared, boy, that was hard to find. I caught feelings, how could these feelings? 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 Simla Bazar मोनफैबाय आरोना Simla Bazar मोनाजोब्बाय फाइनालि मोनफैबाय हिन्जाव गोदाननि न' नोंथांसै मोनफैबाय आरोना हिन्जाव गोदान हाबबाय खैना गोदान लांनो मोनफैबाय बिथांमोना जिरायबाय Hello guys, kali ini hiन्जाव गोदानखौ लानानै फैबाय आरोना गामियाव मोनफैबाय गावगासिनो तामाव फैबाय एथे जाबाय गारि उदै देरजोब्बाय संला सालाजों बलायबाबो जों जेबो जाबो मा
हेलौ गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जोबथ'सिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ गाइस